बयनिसिमबो लक्ष्मी फुजानि गोजोन हामलायनायखौ जासिहरबाय। दायो फुंनि समाव जागासिनो माने आरज बादायलायनायनि रेकर्डिं खालामगासिनो बेयो आफा। नोंथांमोना नुखादों खोमा बाथौ बिबुंसाराव अनलाइनजों आरज बादायलायनाय जागासिनो। बेवहाय जोंनि गलाघाटनिफ्रायबो माखासे बादायारिफोर बाहागो लादों। तेल'आ बिबार खागासिनो। हाय लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोन आंनि दिनैनि भिडिअ फिन बरायनाय बाहरनाय थाबाय। ओमफ्राय जों थांनो ओंखारदों दिनै लक्ष्मी फुजा नायनो। कोरामगुरियावनो जायो नालाय बेखौ नायनो थांनो नागिरदों आरो लोगोसे जों गामिनि आरज दङ। आरज सानजौआवबो ज' जानोसै आरो जेनेबा आरज सानजौआव दसे जिरायनोसै। जोंनि बेयाव कोरामगुरियाव लक्ष्मी फुजाया बेसे गिदिर जादों नोंथांमोन देखायनोसै। जोबजासे नायलांदो भिडिअखौ। तेल' दिनै तेल'खौ बर' सिख्ला बायदि देलायहोदों। मोजां नुदोंना? आरनाया फोसाब समायना नुदोंना? इफालायसो नेथ' बिबो बिनानाव बायदि नुदोंना? जिउ जाबाय नुलांबाय आं गावखौनो गाव ओरैसै नुदों आरो माथो एखे गानबाय नालाय। ओमफ्राय फुजाया माबायदि जादों नायाखै। इमान नांथाबबाय थादोंथाय भिडिअ आंनि ससे नांथाबबाय थायो। फुजाया गिदिर जादोंना फिसा जादों बेफारिफोर फैदोंना फैयाखै मिथिया। बेफारिफोर बुरजा फैबानो गिदिर जायो आरो ना माथेला। गोदोथ' बिराद गिदिर जायोमोन ओमफ्राय दायो लकडाउन बिस्रा गुरियावहाय माबा जों गामिनि आरज दङ। जों गामिखौ थांजोब्बाय गासिबो जों तेल'आनो लास्ट सबसे लास्ट आरो मा होनबावनांगौ जाखो। तेल'खौ बर' सिख्ला बायदि देलायहोनायावनो गोबाव जाबाय ओरैसो। बखिनो सफैबाय मालाबा ओरैसो कोरामगुरि फैयोमोन ना होनबाथाय बे हांसो माने गोदोनिया ओरै थायो ओमफ्राय ओरै खालामसैना तेल' जि होसो ओमफ्राय जि खारखायो जोङो। ओमफ्राय बेखौ गिनानै आं साननैसो दखान फैबावोमोन माने साइकेलजों फैबाबो होसोयो थाबायना फैबाथ' आरो बांसिन बुंनाङा बांसिन थाबायना फैयो नालाय जि होसोजाखायोमोन जों बिराद गिनाङो माने खेबजालाबायनो। lagi terus sih. ओमफ्राय तेल'निसिम मोनसे कुइसन तेल' बुङा Ya kuisin dia. ओमफ्राय दाहाय आइमाय मानो थाबाय थायो भिडिअ'आ। ओमफ्राय जेनेबा दा खुलुमबाथाय मा बोर बिगोन तेल'आ बेखौनोथ' बोर बिया तेल'आ खोन्थानो लाजिदों। सफैबाय जोङो नोंथांमोना नायलांदो। सफैबाय फुजाया ओरै जायो ओरै माबायदि जादोंथाय स्रिं स्र' सेनो गैया माथो। Satu itu. Ada apa? Makan deh. Wah. No, link tiano gobay.
Sampai lo. Telo, hal tu ni kata kita. Mama kadang naik. Bekal kau ubah, baju semua. Ay sona pura naik, sona nukte pagi jah kaya, iman gitu kan ya, mabu sih, mutu kayak mana sona amat ya. Gitu, ayo lah. Itu loh, itu loh. Ayo bikin aku pilih boleh. Kasih ini bu. Wow. Mutur bapak ini. Kalau itu perlu ya kalau. Oh, dasar gitu, kemana sih gini kenapa? Jadi ini, aku makan deh. Cuman gue lagi sama. Jelas ya? Kilo. Pistol lang daw, pistol. No, ni bisa yang solo. May pistol mo na no eh? Metay. Puja aja saya gitu jarang ngomongin sampai gitu dia sih. Pistol lang no, pistol gitu dia baik ko mo jang hayo. Iya. Mamuli gotofra isang gabe lana haya mah ya. Tangsipido. Namanya nomor Nabi? nomor 2 Serni. Ayo. Babang nomor apa? Mana leh? Obe malagun. Pistol gidirana gaya, kau kurang gidirana gaya. Lele kala. Bisa kah? Landa udah. Bela kena se. Sos nak dekelai. Red, love dekelai, love se. Mama sos nak dekelai. Rocket ni sos mama di nudeng. Rocket kan. Dengan doa ya. Nono sos mama kan. Koi hamasu. Hama.
Wih, tuh ini naik ke sini ke sama siapa? Pilih mau guli. Coba kak, kumanya thay sih bu? Hah? Asli kak. Ebar sandi ya, sandi ya banyak jakai. Kita kagak lebe, sulis kita kagak lebe. Nono malah gamsa kan dong nih. Jilapi. Kila betul? Panjang dong. Mimi sana jengnya 30 taka nih. Mencoba balu nengah. Hello nama. Yuk boleh ya? Boleh. Mana mobile na? Oh, bitri na ini. Sekolah kagus tuh. Ini kue ini. Enak kan? Boleh. Boleh bawa, beti bawa. Mana? Robot nih le. Jani saro. Ang sigang kentuana kandaki montai beja mani beri bazar gidir sasia ampai. Aros lekana ini bro aros metek kona selengasne. Aros kira ini jaga gila. Ay gusto. Ise मोनाहांबाय जों न'आव थांनो ओंखारबोबाय. देखायदो नै नायबाय थानोबो जेबो गैया दखानानो मोननै मोनथामल' बेफारिफोरानो आर'साव थांनो सानदोंमोन आर'साव माने जिरायग्रा फुल ओरै गिसिजोब नालाय ओंखायनो जिरायनो जायगा मोनाखै जिरायनो जायगा मोनाखै जिरायनो जायगा गैयाखाय गिसिजोब हाब्रुजोबना ओंखायनो खावसे माने एम्फौआ जिरायनो हायाखैखाय जोङो फैफिनबाय आरो दसे साइडआव सेराव जिरायनानै थानानै दसे नायबाय ओमफ्राय थेंक इउ स' माच आंनि भिडिअखौ जोबजासे नायनो थाखाय नोंथांमोन सानैसो भिउवार्सनि थाखाय बाय बाय